नै बिनानावा दोंनो जाहोहरनो दाउ गोदानो नागिरगासिनो दङ बै जाहैबाय आइ हनै असन नायदों आइया ओरैबायदि मेजेमखानो मेजेम गोनांसिन आखाइ सिथाखाबाय होनदां जोंबो बोसोराव खनसेल' फैनाय जाहैबाय नालाय मेजेमथारनै मेजेमाखौ जाहोहरनायसै दाउआ दे अयथासार मेजेमहाय बांद्राय आदार जाहोयोनदां बेलाय नै मेन साबमा मा खालामदों बिबार गायदों बेबायदि बिबार गायो बिसोरनिया बेलाय नै बेयो जाहैबाय बिबोनांनि स्टुडिअ माने मेथाइ बानायग्रा स्टुडिअ न' आरोखि बियो ओमफ्राय दायोथ' मानसिया गैया बेंथलावसो ओरै थाहैनानैहाय माने मेथाइ बानायबायो आरो ओमफ्राय सर्ट मुभि बानायो बेफोरबायदि आरोखि दायो न'आव गैया बिबोनाङा बे जाहैबाय ओरैनो माइ माबा माबि दोनथ'ग्रा बे जाहैबाय पाकघर ओंखाम संग्रा ओंखामसालि न' नानि मा नामालाय नोंनिया क्लेरिसा नार्जारि ओमफ्राय बाबाया माय थांदों मोसौ खाहैनो थांदों ए माथो आखाइयालाय लादु जानाय गोजा दाउआ ओरैबायदि मेजेम साख्रि दंलायलायखायो बेलाय नै बिदै दंलायो नै मेजेम साख्रि दंलायलायखायो माथो बिदैबो दङ जोख्लिसोमोन दां ने माबा आदा फाथालसे जाबायमोन दे माथो सिथाखो बिदिखौलाय जानोसै बिजामादै फैनायालाय फैनायावलाय जायाबालाय मा खालामनायदों साहा फुदुंदों गोथाव फुदुंदो नै फारौबो सिथारबाय आइया बेलाय नै दा जानानै थांनो दारोंथोंसै खानाया माथो फनखो नोंनि आयै गुमैया गुमै मानि बन सिंखो नोंलाय बे बनखौ मानि सिंखो नोङो बर'दिनाव नांगौ असायनांगौ असायो नामा असायगोन हा औ मा होनदों खुगा गालखा बोखानो नागिरदों माबाया हेमन्त मामाया जाब्ला लान्जाय गोलावखौ जाब्ला गालखा बिसिनो नागिरदों जालै बुंनाया ने जागोन जोङो मा खालामनो बिनि बुंनाया जालै जालि खामानि गैया बिनि रावा नै बनाखौ मावखाबाय सिननाया नै दाउबो दङ गालखा बिसिनो नागिरदों ग्रोबनो नै बेयो जाहैबाय औ हेमन्त बिश्व शर्माया मोसौ जाबा गालखा बिसिनो नागिरदों औ जानायालाय मानसिनिसो गोसो जाहैबाय दा हारिया जेखौ जायो बेखौ जानांगौ जाय हारिया बेखौ जाया बेखौ जानो नाङा हारि बाय हारिसो नालाय माने गासैबो माने जाथिखौ लानानैसो मोनसे भारत ना नंगौना नङा भारतनाव जि माने माबा मा होनो जाथिफोर दङ गासैखौ लानानैसो दिनैहाय माने भारतना मोनसे राजनितिजों माने धोरोम ओमफ्राय जाथि बेखौ सायख'योब्ला बियो माने बेलेग जायो नंगौना नङा राजनितिआवहाय धोरोम ओमफ्रायहाय जाथि बेबायदि बासिनो नाङा अब्लासो माने जाथि माबाया राजनितिआ माबा जायो आरोखि मा होनो स्ट्रं जायो आरो जुक्ति जायो आरो जाय पलिटिकेल हान्जाया जाय पलिटिकेल नेताया जाथि धोरोम नेवसिगोन बिनि राजनितिआ बारा गोबाव जोरा नंगौना नङा औ बेनोसै बेयो जाहैबाय जोंनि आंनि बिहावफोरनि बा बिखुनजोनि बागान आरो बागान गोरलै आरोखि बियो थाइजेनबाय गयाबो नै बेलाय थाइजेनगासिनो दङ बेलाय नै थाइगासिनो दङ बे जाहैबाय बागान गोरलै आरो हौरैथिंजाय दंबावो आरो बागाना ओमफ्राय
गेजेरावहाय मा बिफां गायदों नै खख'वा बिफांबो दङ बेलाय नै खख'वा बिफांबो दङ बेलाय खख'वा बिफांबो दङ नै मा खालामदों नोंसोरो आनै नै जोंनिया मेमसामा मा खादोंरा माथो खादों दुन्दिया आनैया नै बिब' बिनानाव दुन्दिया खादों दा ओमफ्राय नै बे बिमानै बुरै जाहैबाय मेमसाब बागान गोरलैयावहाय दुन्दिया लाफा फोदों नै बैजोंथ' हनै आफा ओमफ्राय आइ माइ लामदों बर'दिन बा ख्रिस्टमासावहाय जानो जोसा हा माखौ आनै माखौ ए टमेट' होनो टमाटर बारि मुसिकिल होनो नामा ए दे दिनैथ' मथा मथि मा थारिखथाय आं बावबाय आरोखि दिनैहाय 19 डिसेम्बर ओमफ्राय बे 19 डिसेम्बरावहाय आङो दिनैहाय माने ख्रिस्टमासनि मुङैहाय प्रि ख्रिस्टमासनि मुङैहाय माने आलासि जानो फैदों आलासि जानायजों लोगोसे बेफोरबायदि आङो मा होनो मैगं आबाद गायनाय मा दं बेवहाय मैगं आबादा ओमफ्राय जोगोनार गायबाय ओमफ्राय टमेट' गायबाय ओमफ्राय बायगन गायबाय बा टमेट' ओमफ्राय लाफा कफिनि गेजेराव बेफोरबायदि माने मा होनो फुल कफि अल कफि बान्दा कफि बेफोरबायदि गायनायखौहाय नोंथांमोना नायलांदो ओमफ्राय ओरैहाय दङ लाफा बे लाफाया दब्लायसे जाहैबाय आरोखि गायनाया ओमफ्राय दुन्दिया दंनै फुल कफि दं अल कफि दं फिथाव थोबग्रा माबा दं मा होनो कफि दङ ओमफ्राय फान्थाव दङ फान्थाव गुसुं फान्थाव गोलाव बेफोरबायदि दं आरोखि दायो माने मावनानैहाय जाग्रा नालाय बिहावफ्रा बा आफामोना बेबायदि माने मावाबाथ' बेफोरबायदि माने थाइसे थाइनै थाखाबो फैनाय जाया बेनिखायनो मावग्रा मानसिया लागारबो बेफोरबायदि माने आबादफोरखौहाय बा गोथां आबाद ओमफ्राय मैगं थाइगं आबाद बेफोरखौहाय गायनांगौ जायो आरोखि बेलायनो ओमफ्राय नै बेवहाय बैसाङाव दङ जाहैबाय लाव बिफां ओमफ्राय लाव बिफां दङ नै लावआबो थाइदोंआनो ओमफ्राय फानजु दङ ओमफ्राय टमेट' दङ नै ओमफ्राय मा होनो माबा दङ दायो रायजो राजा नोंथांमोन साफ्रोमनिसिमबो नैबे भिडिअखौहाय लाबोनो थाखाय आङो नोंथांमोननिसिम गोसो जादों नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायलांदो बेयो जाहैबाय बिहाव आंहा फैदों जाहैबाय बेफोरबायदि माने आलासि जानो थाखाय बोसोर माथा खनसे बेफोरबायदिथ' मथा मथि फैबाय थानोथ' सम गैया गावबागाव बेस्थ'आव थानांगौ जायो बेनिखायनो प्रि ख्रिस्टमासनि मुङैहाय ख्रिस्टमासनि सिगांनो फैनाय जाहैबाय आरोखि नै कफिया रायजो राजा नोंथांमोन साफ्रोमनिसिमबो दायो फुंबिलि समावहाय बेबायदि मोनसे रायजो राजा नोंथांमोननि गेजेरावहाय दिन्थिनो थाखायहाय बेबायदि आखायाव लादों बेयो जाहैबाय ओरैहाय आङो मालिबिथा आमथेखा बिटिनि मालिबिथा बे जायगायावहाय आङो फैदों बा बेबायदिनो बेरायनो थाखायहाय बा नायदिंबायनो थाखायहाय बेबायदि फैनाय जाबाय ओमफ्राय बेवहाय नुदों जाहैबाय दाउ फार्म बे दाउ फार्मावहाय दाउ लकेल फार्मावहाय बेबायदि माने नेट होलायनायखौ नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय बेबायदि आखायाव लानाय जाहैबाय ओरैहाय लकेल दाउ दङ फिसिदों आरोखि माने मा होनो बिबनां ओमफ्राय गावसोर माने बोराय बुरै बिबनांनि हिन्जाव बा बिनानाव आरोखि बेबायदि माने संसार जानायावहाय बेबायदि गथ' गथायफोरखौहाय माने स्कुलावहाय गथ' गथायफोरखौहाय माने स्कुल फोरोंनो थाखायहाय बेफोरबायदि माने थाइसे थाइनै थाखा आरजिनानैहाय बेबायदि मुलाम्फा खालामो बेबायदि बे जिब जुनारखौ फिसिनाय जादों आरो बेयावहाय माने दाउ दङ लकेल दाउ फिसिदों
मथा मथि 50सोनि बारा दं जानांगौ आरोखि 50सो बेफोरबायदि आरो दायो नोंथांमोना लायलांबानो जाबाय नैबे गासिबो माबा आरोखि मा नै आनै क्लेरिसाया बेलाय क्लेरिसा दा नोंनि नामा नानि ओमफ्राय स्कुल हाबजेननोसै हाबथ'वा ए दे नै बिब'आबो भाई शी इज माय डटार ग्लोरियास नार्जारी हार स्टाडिज टुक्राझार जेडि उइलियाम हायार सेकेन्डारि स्कुल जाहैबाय आफामोननि न' आफा आरो आइमोननि न' बेटारि गारिजों फैनाय जादों आरो फारौआबो नै फारौ दं नै दाउ दं नै बिनानावा दोङो जाहोहरनो दाउ गोदानो नागिरगासिनो दङ बै जाहैबाय आइ हनै असन नायदों आइया ओरैबायदि मेजेमखानो मेजेम गोनांसिनाखौ सिथाखाबाय होनदां जोंबो बोसोराव खनसेल' फैनाय जाहैबाय नालाय मेजेमथारनै मेजेमाखौ जाहोहरनायसै दाउआ दे अयथासार मेजेमहाय बांद्राय आदार जाहोयोदां बेलाय नै मेन साबमा मा खालामदों बिबार गायदों बेबायदि बिबार गायो बिसोरनिया बेलाय नै बेयो जाहैबाय बिबोनांनि स्टुडिअ माने मेथाइ बानायग्रा स्टुडिअ न' आरोखि बियो ओमफ्राय दायोथ' मानसिया गैया बेंथलावसो ओरै थाहैनानैहाय माने मेथाइ बानायबायो आरो ओमफ्राय सर्ट मुभि बानायो बेफोरबायदि आरोखि दायो न'आव गैया बिबोनाङा बे जाहैबाय ओरैनो माइ माबा माबि दोनथ'ग्रा बे जाहैबाय पाकघर ओंखाम संग्रा ओंखामसालि न' नानि मा नामालाय नोंनिया क्लेरिसा नार्जारी ओमफ्राय बाबाया माय थांदों मोसौ खाहैनो थांदों ए माथो आखाइयालाय लादु जानाय गोजा